हाय हेलो लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय आरो फिन खेबसे मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर, मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेल होनानै एसेब्लाबो बुजिखाबाय। थ' जियानो जा लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ सोरबाफोर फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना। थ' लोगोफोर जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। थ' होमब्लालाय लोगोफोर मानोथो पेक खालामबाय थानोसै आरोना, बांद्राय पेक बुखैबाय थाला। थ'दो सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेरनोसै, नोंथांमोना नायलांदो आरोना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना, मानो होनना बुङोब्ला एसे कमेडियान सिस्टेमबो एसे रागाबो जोंथावना बायदि आरोना लोगोफोर, नङा होमबा? थ' जियानो जा लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। ओरैबायदि मोनसे भिडिअ लाबोबाय आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय। नोंथांमोना बयबो सिनायखायो बे सुबुंखौ, बे मानसिखौ, नङा होमबा? जोंनि बर'निनो सासे बयजोंबो सिनायजानाय सासे फेमास एक्ट्रिस, जायखौ बुङो जों गेमस्रि दैमारि होननानै बुङोब्ला गोबाङानो सिनायखायो आरो रावबो सिनायि होननायानो गैखाया, नङा होमबा? थ' लोगोफोर दायो बेखौनो लानानै, बे गेमस्रि दैमारि एक्ट्रेसखौनो लानानै दा बिथांनि जिथु हौवा ना मासो, आंबो बांद्राय रियेल मिथिया आरोना लोगोफोर। थ' जियानो जा बेखौनो, बेखौ गेमस्रि दैमारिनि बे लावदुमखौनो हौवा गदाय होननानै बिथां मैदोम बसुमतारिया मादि बाथ्रा फोरमायलांदों आरोना, ओरैबायदि मिनिथावना आरो आंबो बिनि बाथ्रा बुंनायखौ खोनासंनानै एसे मिनिनोबो ओंखारदों, नाथाय मा बुंनो आरोना। थ' जियानो जा लोगोफोर, आं बेखौनो लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौ लानानै फैबाय। थ' मैदोम बसुमतारिया मा बाथ्रा बुंलांदों बे गेमस्रि दैमारि आरो बिथांनि हौवा गदायखौ लानानै, थ' आं बे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय देखायलांना होनो, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। खुलुमबाय रायजोफोर, दिनै जावलायगोन जाहैबाय गेमस्रि दैमारि। गेमस्रिया बखौ जावनाय जासिगोन दिनै, मोनथिबाय? नोंथांमोना कमेन्ट खालाम, सोर सोर गेमस्रिखौ मोजां मोनो आरो सोर सोर गेमस्रिनि हेटार्सफोर, मोनथिबाय? आंथ' एसेबो मोजां मोना, बांद्राय अभार स्मार्ट देखायनो नागिरो बेबो, मोनथिबाय? बहुत माने गावखौनो बहुत माने भिआइपि लाइनाव लांनो नागिरो गावखौनो, मोनथिबाय? बिराद माने बहुत स्टाइल देखायो। नोंथांमोना सानो नामा जे गेमस्रि दैमारिया बहुत माने भिआइपि होननानै सानो नामा? नङा, जिबनावबो दासान भिआइपिसो। जोंबो देखायनो हायो मबाइलावहाय भिआइपिखौ, खिन्थु जों देखाया, बिसोरबायदि देखाया जोङो, मोनथिबाय? नोङो बेयो गेमस्रि दैमारिया बेसे मोनो गावनि प्रडाक्सनाव, गेमस्रि दैमारि चेनेलावहाय बेसे मोनो? बै फाग्ला बे गावनि हौवा गदायखौ लानानैसो दुगा बे, मोनथिबाय? बे सोर फाग्ला, बैयो हिनजाव गोनांखा सोर दंमोनलाय सासे, बेनिया माबा हौवा गदाय ना मा गदाय होनदों बियो? हौवा गदाय नामा बियो? लावदुम ना मादुम होनदों बियो हौवा गदाया, फाग्ला? बेबोथ' बिराद माने बेखौ लानानै बहुत गोरा देखायनो नागिरो जोंना गेमस्रि आब'आहाय, खिन्थु खामानि गैया। बेसेबां मा देखायनो, नैहाय गणेशगुरियाव नुयो, डाउन टाउनाव नुयो माब्लाबा। लावदुमा फाग्ला बियो, गावनि माबाखौनो मा होनो, फरचुनारनि मा होनो बियो, इन्सुरेन्सखौनो फाग्ला बियो रिनिउ खालामनानै लानो हाया, आरो बेलाय मा देखायो बेलाय, मोनथिबाय? लावदुमनि फरचुनार इन्सुरेन्सआ नायलाय रिनिउ दं नामा, फाग्ला। बिदिनो बिराद देखायनो नागिरो, मोनथिबाय गेमस्रि। थ' लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम जुदि नायोब्ला बुजि मोनखाबायानो, नङा होमब्ला? बे मैदोम बसुमतारि ब्रादारा बिथां गेमस्रि आरो लावदुममोनखौ मा बाथ्रा बुंलांखो, मा फोरमायलांखो, नङा होमब्ला? जायफोरानोखि बुजि मोनाखै, नोंथांमोना भिडिअखौ अननानै रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनजोबगोन आरोना। स' लोगोफोर, जियानो जा, नोंथांमोना आंनि चेनेलावहाय जुदि गोदानब्ला अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो, आरो जोबनायाव साबस्क्राइबबो खालामलांदो, आरो बेल आइकनखौबो दाबायलांदो, जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियै नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना। थ' लोगोफोर, थेंक इउ स' माच, थेंक इउ फर वाचिं, आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन।